गैया मोनाखै अफाय थाङो आं बैयाव थांनो मालिकनि फिसाजोखौ लायनो मालिकनि फिसाजो मालिकनि फिसाजोखौ औ सयथिबो नंगौ सयथिबो आयु बिमाखौ मोनथों थादो मिनिस्लु मिनिलायनानै आखायाव खिथिलि लानानै ओरै नङा हरै नायथिंनाय दुब्लियाव नोंनि ओंखाम हैनाय मिनिस्लु मिनिलायनानै आखायाव खिथिलि लानानै ओरै नङा हरै नायथिंनाय दुब्लियाव नोंनि ओंखाम हैनाय फास खोदान आलिसो बियो आलिया दाबो गुरैसो फास खोदान आलिसो बियो आलिया दाबो गोरलैसो नायहै नायहै थाबायलां नों मोजाङै थाबायलां बोरैबा गालिनगोनबो नों गाहेना गोग्लैगोनबो जों फैलाव दुब्लियाव दाउब' बिरनायजों बेसे समायदों बेसे रमायदों फ्रि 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 अखा हानायजों फैलाव दुब्लियाव दाउब' बिरनायजों बेसे समायदों बेसे रमायदों लाजिस्लु लाजिनाय माइ गायनाय लाजिस्लु लाजिनाय खोथिया फुनाय गोदान मुगानि सिख्लाफोर रायज्लायनाय एसे एनैखौनो खुगा फांथे फांथे मिनिबायनाय एसे एनैखौनो थाव टेलिफानि रायज्लायबायनाय दाजालै नोंहा गुबुन सिख्ला बायदि सेल्फि लानोल' माइ गायबाय बायग्रा खामानि मावनो लिंहरबाय बायब्ला सिं जाफ्लाबायग्रा खामानि मावनो लिंहरबाय बायब्ला बाहाना खालामबायग्रा नैया गैसनाय सहराव थाहैनाय गामियाव देग्लायसो नुजाफैनाय सहराव थाहैनाय गामियाव देग्लायसो नुजाफैनाय फैद' मासि गोबाव जाखोब्रा नै ट्रेननि टाइमा जाबायानो फैद' बोर फासिया बोरो फैगासिनो आइजों रायलायगासिनोमोन नै बाबा एबार फैगासेयाव मोजां मोननायफोर दंबा सासे लाबोदो जाथि बंस'फ्रा फैबाबो नोंखौ न'आव नुयैखायनो सोंलाबाय थायो जागोनलै आयै जागोन दिल खारिस्था दंखायोना मा सिन्था खालामदों एबार फैगासेयाव लाबोथारगोन आं थादो दे फैबाबो न'आव थाहैखायसो होनदां नोंखौ जागोन दे थादो बिफानि लाबा आर्मि साख्रिफोर मोनगौमोन बिमानि लाबाय नालाय बेंक मेनेजारसो जाद्लाहैबाय नै फुथे दरा खेंना हो आरो गारिया मोजां सालायला दा सिख्लाफोर नुबा सालायखेला बायदोलाय नोंहा जाथारलायबाय बिजावनि खरस मावग्रायाव
बुदाबसेयाव थांनो लागाबा माबा मोनसे बुंब्रग्रायानो गारा बियो नांलायालै बुथे थाथ'दों होनबा दे नानिया औ दे आदा मोजाङै थां दे आरो कल खालामनो दाबाव दा सहैबाथाय औ दे आरो खोनासं जानला मोनला सिख्लाजों लाइन दा मारिखा